खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बिके नार्जारी यूट्यूब चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। दिनैनि मेन टपिकआ जाहैबाय चन्द्रपारायाव फैनो गोनां रितु रिबा बिथाङा मैयानो फैनानै थाखाबाय। बिथांमोनहा बयबो सारा बिटिआरनि मानसिफोरा बावहाय बाहागो लाफैगोन आरो बयखौबो लोगो मोनलायगोन होननानै आसा खालामो। दा माने गामिनिफ्राय थांगोन, ओमफ्राय गामिनियाव हरनाया गारि गंथाम दंखायो, गारि गंथाम गामि हलैनो थांजोबगोन। ओमफ्राय नायनोसै माबायदि, एसे थाब थांगोन, एसे जायगाबो नायनो मोननाय बायदियै थांखांखाबाय। चन्द्रपाराया जोंनि बारा गोजान जाया, खाथिसो। अब्लाबो मा मा साजायदों, मा मा होदों, मा मा दं बेखौ नायनो थाखाय जों एसे थाब ओंखारलांगोन आरोखि ना। नोंसोरबो बयबो फैलायदो। आं दा ओंखारबाय, मिटियाव थांनो रेडि। ओमफ्राय माखासे मानसिफोर ओंखारबोगौ। ओमफ्राय आं दा फैग्रोबाय, बाबाखौ नेफैदों। आं बाबाजों थांफानो मोनोबा बाबाजों थांफानोसै बाइकजों, ओमफ्राय बाबाजों थांफानो मोनाबा अट'फोरजों थांसै, लोगोफोरजों गामिनिजों। नायलांबाय थादो। ओमफ्राय जों बाइकजों, ओमफ्राय माखासे अट'जों थांबाय, नायलांबाय थादो। ओमफ्राय जों दा सिम्बोरगाव बारलांबाय फैयै फैयै। ओरै उनथिंजाय थाबाय सिम्बोरगावआ, ओमफ्राय ओरैजों सिगांथिं थांगासिनो जों दा ओरैजाय। वाह, ट्राफिक जाहांबाय बेनिफ्रायनो। Hah? Tidak, mesti Pak. Muli. Beri dayu bikule. Ya,
সম্মানীয় বিধায়ক মণি তালুকদার ডাঙৰীয়ালৈ আজি চৰাইৰ মাতেৰে এই বৰভূমিত শান্তিৰ কপৌ মাতেৰে আজি বৰভূমিত ৰাতিপুৱাই বৰভূমিৰ প্ৰগতিয়ে আজি এক উন্নয়নৰ নতুন দিগন্তলৈ ঢাপলি মেলিছে। আজি আমি অসম চৰকাৰে সমগ্ৰ শক্তিৰে সৈতে আপোনালোকৰ ওচৰত আকৌ এবাৰ আমি ঘোষণা কৰিব খোজো দিবলৈ গৈ আছো। বিটিআৰত এইটো যোৱা ইলেকশ্যনত মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাক অনুৰোধ কৰি আহ্বান কৰিছিলে এইখিনি কাম কৰি দিয়াৰ কাৰণে আজি তেখেতৰ আহ্বান ৰাখি আমি ओमफ्राय दा जोंना मिथिया जोब्बाय ओमफ्राय दा मोनायावसो जागोन रितु रिबानि प्रग्रामा रितु रिबा फैबा जागोन मोनायाव नायलांबाय थादो अब्ला भिडिअ जाग्रा लोंग्रानि दखान नै मा जानो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गाइसमोन जों दा बे चन्द्रपारा दं चन्द्रपारा खाथिनि एलपि स्कुलाव चन्द्रपारा मडेल स्कुलाव दङ बाहेरायाव फैदों ओमफ्राय भिडिअखौ बावनो फोजोबनोसै जै बर' हारिनि।